खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। जीएमसीआ एडभान्टेज आसाम 2.0 नि थाखाय लामा सेरनि गनायथि गैयै गलाफोरखौ होखारदों। रैखाथि हान्जाया सरासनपुर जिल्लायाव आयेन बेरेखा चेक पस्टफोरखौ फोजोबस्रांदों। मेघालयआव अर नांनानै गासै 15 दखानफोरा सेवहांगार। क्रेनजों हुख्रेम जानानै सासे हमगार्डनि जिउ खहा। गुबुन अपारेशनाव सिगारेटजों लोगोसेनो 1200 लिटार केरासिन थाव जब्द खालामनो हादों। सानथामनि हाबाफारिजों खुंफुंजानाय कुंगा जीटी संकस खेराइ फोरबोआ थुंगेबाय। माकुंग मेलायाव थांनो एनएफ रेलवेआ आरोबाव गंनै जर'खा हान्थियारि रेल खारहोबावनो फोसावदों। बरबरी गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरी दखरा एबसुनि सनाथि फोरबो खुंफुंनो बानजाय आफादनि मावख' बेखेवदों। फैबाय थानाय एडभान्टेज आसाम 2.0 नि थाखाय गुवाहाटी नोगोर निगमा नोगोरमानि गुबुन जायगाफोराव गुवारै नायगिदिंनाय आरो होखारनाय हाबाफारि जागायदों। बे हाबाफारिनि गेजेरजों लामायाव मुवा बेसाद फानग्राफोरखौ लांदां खालामनो आरो साखोन सिखोन खालामनो थाखाय गणेशपुरी आरो हाथिगावजों लोगोसेनो गुबुन जायगाफोराव गुवाहाटी नोगोर निगमा होखारनाय जादोंमोन। बे अपारेशननि समाव लामा सेरनि गनायथि गैयै गलाफोरखौ सिफायनाय जादोंमोन आरो जेसीबी मेसिनजों बोखारनाय जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बायदिब्ला बे होखारनाय हाबाफारिया गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि दावबायनाय आरो एडभान्टेज आसाम 2.0 नि हाबाफारिसिम सोलिबाय थागोन। बे होखारनाय हाबाफारिया लामायाव फानग्राफोरनि सायाव मैखोमै गोहोम गोग्लैदों। मख'नो गोनांदि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया गुवाहाटीआव 24 फेब्रुआरि खालि मोनसे हारिमुआरि हाबाफारियाव बाहागो लागोन आरो एडभान्टेज आसाम 2.0 दारिमिनारि जथुम्मानि जागायनायखौ दिन्थिगोन। रायजोनि पुलिस आरो मिरुआरि रौनिया हान्जानि जवानफोरजों दाजानाय जथाय रैखाथि गोहोआ मणिपुरनि सरासनपुर जिल्लायाव हायुङारि राजालामा 2 आव गामियारि मावसोम हान्जाफोरजों गायसनजानाय आयेन बेरेखा चेक पस्टफोरखौ फोजोबस्रांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला खाफ्रां आरो एज क्वाडलियानाव मोनथाय गैयै चेक पइन्टफोरखौ गुबैयै नोजोर होदोंमोन, जाय 2023 मायथाइनि मे दानाव हारियारि दाङाबाजि जागायजेननायनिफ्राय सोलिगासिनो दङमोन। मख'नो गोनांदि बे आयेन बेरेखा चेक पस्टफोरा इम्फल हायेनाव मेटे हारि आरो कुकी हारिनि गेजेराव सोमजिनाय हारियारि दाङाबाजिनि समाव सा 250निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ गोमादोंमोन आरो रोजा सुबुंफ्रा न' बां गारनानै जायगा सोलायनांदोंमोन। बेनि बागै पुलिस मावख'गिरिया बुंथियो दि रैखाथि गोहोआ बैफोर आयेन बेरेखा चेक पस्ट थावनिफोरखौ आवग्रिनानै लाबाय आरो सरासनस्रा गारिफोरनि उदां थांलाय फैलायखौ थि खालामनाय जाबाय आरो बे चेक पस्टफोरखौ बोखारनानै ओनसोलाव सरासनस्रा थासारिखौ लाबोफिननायनि मोनसे आगान होननानै पुलिस मावख'गिरिया मिथिहोदों। मेघालय रायजोनि सानजा गार' हिल्स जिल्लानि उइलियाम नगर बाजाराव हरखाबै अर नांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथायाव गासै 15 दखानफोरा खामनानै सेवहांगार जादोंमोन। बे जाथायनि उनाव अर खोमोरग्रा दमखल गारिया नुजाथि फैनानै जोंब्लावखांनाय अरखौ फुंनि 1:10 रिंगासो समाव होबथानो हादोंब्लाबो फुंनि 3 रिंगासो समावसो आबुङै खोमोरनो हादोंमोन। बे जाथायनि बागै गार' हिल्सनि एसपि एएस रिनजाहाया फोरमायथिनाय बायदिब्ला बे अर खामनाया मोननै गुबुन जायगाजों गोसारलादोंमन, जायनि जाहोनाव अरखौ हुखोमोरनो थाखाय रैखाथि हान्जाया नारा नाथा नाजाथाबनांदोंमोन। बबेखानि अर खामनाय जाथायाव सासेबो सुबुङा जोखोम जायाखैमोन होननानै मिथिनो हादों। गुवाहाटी बामुनि मैदानाव फ्लाइअभारनि कन्स्ट्राक्शन सोलिगासिनो थानाय समाव डिउटी होगासिनो थानाय सासे हमगार्डआ गंसे क्रेनजों हुख्रेमजानानै जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैदों।
बे जाब्रबथायाव जिउ गोमानाय हमगार्डखौ सानमारि पुलिस थानानि हमगार्ड बडीसर कलिता होननानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला ठिकादारनि सिङाव मावनाय क्रेननि ड्राइभारा गारिखौ मोजाङै नोजोर होआलासेनो सालायनायनि जाहोनावनो बेबायदि दुखुनांथावै जिउ गोमानो गोनां जादोंमोन होननानै सुलुङाव फोरमायदों। बे जाथायनि उनाव पुलिसआ गारिखौ जब्द खालामनायजों लोगोसेनो बे जाथायनि सायाव गोथौयै नायबिजिरनायनि गोख्रों राहा लानाय जायो। बशिष्ठ पुलिसआ बालुघाटआव मोनसे गोख्रों अपारेशन खालामदोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला AS26C9523 नम्बरनि गंसे ट्राकखौ लाखिनानै सिग्रोमनायाव आयेन बेरेखायै फालांगि खालामनो लाबोनाय गासै 20 कार्टुन गोल्ड फ्लेग सिगारेटखौ जब्द खालामनो हादोंमोन होननानै पुलिसआ फोरमायथिदों। बेनि अनगायैबो बे जाथायाव सोमोन्दो थानाय ट्राक ड्राइभार इद्रिस आली 41 बोसोर आरो खामानि मावफाग्रा शाह कमल आलीखौ पुलिसआ कास्टडियाव लानानै थांनाय जायो। बेनि अनगायैबो रेलवे प्रोटेक्शन फोर्सनि हेफाजाबै कालीपुर बामनी मैदान रेलवे कल'नियाव गोख्रोङै सिग्रोमनायनि गेजेरजोंबो गासै 1200 लिटार केरासिनखौ जब्द खालामनो हादोंमोन। मिथिनो हानाय बायदिब्ला बेफोर मुवाफोरखौ क्वार्टार नम्बर 812 नि साखाथिनिफ्राय बोखांनो हादों होननानै पुलिसआ सुलुङाव फोरमायदों। बबेखानि दासान्दि पुलिसआ बिसोरनि दोनथुमनाय आरो फालांगि खालामनायनि गुबै जाहोनखौ मिथिनो गोख्रोङै नायबिजिरनो जागायबाय। आसाम बंग सिमायारि ओनसोल क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो खुंगा 10थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबोआ सानथामनि हाबाफारिजों भारत भुटान सीमा ओनसोल रायमना माहारियारि पार्कनि साखाथि संकस दैमानि सेराव थानाय दायनिमारि बल्लामजरायाव खुंफुंजादोंमोन। आरो बे हाबाफारिया मैया रबिबारखालि मोजाङै मोजां जोबनानै थांबाय। बे हाबाफारिनि जोबथा सानाव मोनसे गेवलां मेलनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। लोगोसेनो थांखिजानाय आलासि महरै बाहागो लाफैयो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा उखिल मुसाहारि, उइलसन हासदा, 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जेरन बसुमतारी मोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बाथौ धोरोमनि सोमोन्दै गुवारै आरो गोथौयै बिबुंथि लाखियो। लोगोसेनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बोसोरफ्रोमबो संकस खेराइ फोरबो खुंफुंनो थाखाय बोसोराव 5 लाख रां अनसुंथाइ हरनाय जागोन होननानैबो खोथा होनायजों लोगोसेनो संकस खेराइसालिखौ जौगाखांहोनो थाखायबो 3 कौटि बिटिआर सोरखारनिफ्राय अनसुंथाइ हरनाय जागोन होननानै मिथिहोदों। उत्तर प्रदेशनि प्रयागराजआव सोलिबाय थानाय महाकुम्भ मेलासिम सिबियारिफोरनि दुगैहैनायनि खाबुनि थाखाय नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेआ आरोबाव गंनै जर'खा हान्थियारि रेल खारहोगोन। सा राङापारानिफ्राय उत्तर प्रदेशनि टुंडला स्टेशनसिम गंसे आरो बिहारनि काटिहारनिफ्राय मोतिहारीसिम गंसे ट्रेन हगारगोन होननानै एनएफ रेलवेआ फोसावदों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय बरबरि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बरबरि दख'रा एबसुआ सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनो थाखाय बानजाय आफादनि मावख' बेखेवदों। फैगौ 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 खालाराव खुंफुंजानो सनाथि मायथाइ फोरबो खुंफुंनायनि बानजाय आफादनि मावख'खौ हाबाफारि बायदियै बाहागो लानानै बेखेवनानै होयो 62 नं बरमा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ। बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि देवराम स्वर्गियारिया
सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय गुबुन गुबुन मोन 19 बिफाननि दालाइ आफादफोर दाफुंनानै लानाय जाखाबाय आरो दालाइ आफादफोरनो बिबानखौबो गथायखानाय जाबाय होननानैबो खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायथिदों। लोगोसेनो बे सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंफुंनो थाखाय 25 लाख रांनि मोनसे बाजेट थि खालामनाय जादों होननानैबो फोरमायबावदों।